इसोर नों मानो दासिमबो आंखौ मेगन फुवारनानै नायहराखै इसोर आंनि फुजिनायाव मा खमि जादों इसोर नोंखौ सान हर नांगौ बायदि फुजिदों आं आफा जाया लोङा आं नोंखौनो अराय सम फुजिबाय थायो सान हर ओंखाम जाया लोङा थेवबो नों आंखौ नायहरा आंनि फुजिनायाव माबा गोरोन्थि जादों नामा आफा नोंसोरथ' आफा गथ'खौ गेजेराव लानानै जिरायबाय थायो नाथाय आंनि उदैखौलाय दिनैसिमबो गथ' थानो हायासै नोङो मानो आफा मा गोरोन्थि मावदों आं माबा गोरोन्थि मावफ्लांदों नामा आफा आइ पार्बती मा गोरोन्थि मावफ्लांदों आं नोंसोर आंनो बे संसाराव गासैखौबो होजोबदों नाथाय दिनै आंनो सासे गथ' होआसै आफा आइ पार्बती नों बिमा जानानैबो आंनि दुखुखौ मानो बुजिया आइ नों आंनो बिमा जानायनि सुखुखौ मानो होआसै नों गावाबा बिमा जादों आंखौबा बिमा जानायनि सुखुखौ होआसै नोङो आंबो बेबायदिनो फुजिबाय थागोन नोंसोरखौ जेब्लासिम नोंसोर आंनो सासे गथ' होआ बुरैजासिम बेबायदिनो फुजिबाय थागोन आं नोंसोरखौ थैलांगोन आं बिब्दिनो नायगोन आं नोंसोर आंनो गथ' सासेखौनो होआ नोंसोरनि थाखाय जेबो गिदिर खामानि नङा बियो आं सासेल' गथ' बिदों नोंसोरनाव मानो होआ नोंसोरो आं जुदि गथ' सासेखौनो होनो हाया मानो आंखौ हिनजाव जानानै हिनजावनि फिसा जानानै हिनजावनि फिसानि महर होननानै आंखौ जोनोम होनाय नोंसोरलाय दिनै 10 बोसोर जालांबाय जुलि जानाया नाथाय दिनैसिम गथ' सासे गैया न'खराव आं निजेथ' जोनोम होनो हायाखैनो नाथाय खांनाय गथ'खौबो मोनला आङो नों सासेबो मानो हरनो हाया बयबो बुङो इसोरखौ फुजिबा गासैखौबो मोनजोबो होननानै इसोरखौ थार गोसोजों फुजिबा इसोरा नायहरफिनखाथारो होननानै नाथाय अबाव आफा आं नोंखौ थार गोसोजों अराय सम फुजियो बावो नाथाय थेवबो नों आंनो सासे गथ'खौनो हरासै इसोर आं मा बे जोनोमाव गथ'नि बिमा जानायनि सुखुखौ मोनला नामा आंनो बिमानि सुखुखौ हरला नोङो आफा आंनो धोन दौलत जेबो नाङा आंनि धोन दौलतखौनो लांजोब नोङो थेवबो आंनो सासे फिसा हर आफा सासे फिसा हर आंनो धोन दौलत जेबो नाङा आंनो बिमानि सुखु नांगौ आंनो फिसा नांगौ आफा हो मा गाबबाय दं दे ओइ सोदोम खोनादोंना मायबा गाबनाय बायदि खोनादोंना नोङो औ खोनादों आं दहायनिफ्रायनो एसे सिमांना मोगथां बायदिसो मोनदोंमोन आङो जोंफोरनि न' मोखाङावनो गाबनाय बायदि मोनदों आं औ आंबोथ' थौनाय नायहैनि थौनाय हे मानसिनि गथ' आयौ थांनानै दं माथो अबेनि गथ' जाखो बियो सोर गालांखो बेयाव हे सोदोम ओइ सोदोम माबारै फैनाय माबारै फैनाय अन्थाव बाथावनो गस्ला गैया जेबो गैया सोर पापिस्ट'आ गालांखो बेखौ अन्थाव बाथावनो बेबायदि मा नायहरा मानो नों बै खनाखिं नायनाय मा बियो आयु मानसिनि गथ'सो माथो बियो सोर बेबायदि गालांखो बिखौ आयु बेसेरा अन्थाव बाथावनो सोर पापि बियो बेबायदि गालांखो बिखौ गस्ला गैया जेबो गैया अन्थाव बाथावनो सोरबा जानायबा मा जागौमोन सैमाया दमाया बेबायदि गालाङो गथ'खौ सोरबा ओइ थ' सोदोम न' सिङाव सोरनिबा माबा गालांदों सोरबा सिखावफोरसो खोमाथ' आयु बे गथ' फिसाखौ अन्थाव बाथावनो सप्तासेबो जायाखै खोमा जोनोम जानाय बेबायदि गालांनो हायो आरो जोंनि दरखं मोखाङावसो गालांबाय बे गथ'खौ दा बिब्दि गालांनो हायो नामा आं लांफागोन बिखौ नाङा सुदेम सोरनि गथ' मिन्थिया उसिया केस नांलाबायगोन नाङा थाथ' बेयावनो नों मानो बेबायदि बुंदों नायनाय बे गथ'नि मोखांखौ नायनाय अन्थाव बाथावनो माबायदि नायल' जायल' गाबबाय थादों बेसेरा बेखौ हर गेजेराव अन्थाव बाथावनो बेबायदि लामा गेजेराव गालांनो हायो नामा दरखं मोखाङाव नों जेखियानो होना मानो आं बेखौ न' सिंसिम लांनोसै दे खालाय जि खालाय ला माबोरै दा रावबो नुयैयावनो सोरबा नुलाबायगोन आयु दे अन्थाव बाथावनो मोजांथार मानसियाबो गुफुरनो बेबायदि फिसाखौनो सोर पापिया बेबायदि गालाङो अन्थाव बाथावनो थांनो हायाबालाय मानथो बे जोनोम होनानै बिब्दि आलाय सिलाय खालायो थ' जोंहानावथ' फिसाथ' दे सोदोम माबोरै लादो माबोरै खालाय
रावबो फैयाबा हामगौमोन आंनो लाखियोमोन बिखौ मा जाखोथाय हौवासा मोननायबा हामगौमोन हौवानि फिसाखौनो हरदोलै सासे आफा इसोर नार्स मेडाम मेडाम मा जाखो जाबायना गथ'आ औ जाबाय टुइन्स मोनदों नोंसा मा थिंस थिंस नङालै आदा टुइन्स जेवजा जादों नोंसा जेवजा जादों हौवासा हौवासा नङा हिनजावसासो सानैबो हिनजावसासो जालायबाय सानदोंमोन हौवासा जाबोला बोराय बैसोआव खामानि फैगोन साथाम हिनजावसायानो दंखायो आरो जेवजा हिनजावसा सानैसो हरबावबाय इसोरा आंनो बे गैजा रोङिया माजों जाहोबाय थानो हिनजावसा माखासेखौ माजों हाबा हरनांगौ आङो बे गैजा रोङि निखावरि गोरिब गुन्द्रानो हौवा सासेनि हौवानि फिसा सासेबो हरला नामा नोङो इसोर सानदोंमोन बोराय समाव हौवासा जोनोम जाबोला खामानियाव फैगोन बिमा बिफाखौ जाहोगोन दालाय फिसाजो गोजा जोनोम जाबाय सोरथो नांबावनो जोंखौ सार नोंथाङा बुंनाय बाथ्राखौ बुजिदों सार नाथाय दिनैसिम ओरैबायदि पेसेन्टखौनो मोनाखै बे हस्पिटालाव गुबुन गंसे हस्पिटालाव आङो बाथ्रा होनानै दोनदोंमोन नाथाय बेनिफ्रायबो जेबो फिननाय फैयाखै सार डक्टर नोंथांखौ आं मालाबानो बुंनानै दोनोमोन नाथाय नोंथाङा दिनैसिमबो गथ' सासे लाबोनो होनो हायाखै आंनो नोंथाङा फैसानि जेबो टेनसनखौनो लानाङा सार फैसानि टेनसन नङालै मोनाखैयानो दिनैसिम गथ' बे हस्पिटालावबो बिब्दि ओंखाराखैयानो आं नै ओंखारबानो नोंथांनोनो गिबियावनो खबर होग्रोगोन आं गुबुन जायगाफोरनिफ्रायबो कानेक्सन खालायना नायनानै नोंथाङा मोननोबोथ' हानाय एसेबां गिदिर जायगा नों सासे गथ'खौनो नोंथाङा मोनाखैना जागोन सार नोंथाङा एबार जेबो टेनसन लानाङा नोंथांनो गथ'सो नांगौना आं बे खेबाव नोंथांनो मेनेज खालायनानै होथारगोन अबेनिफ्रायबाबाबो हौवासा जा हिनजावसा जा गथ'सो नांगौना नोंथांनो एबार मेनेज खालायनानै होथारगोन सार आं नोंथांनो टेनसन दाला गथ' नांगौ जादों दे होमबालाय नाजादों नोंथाङा फैसानि जेबो टेनसन लानाङा दे नोंथां जागोन सार नोंथांनो बे बोसोरनि गेजेरावनो आङो सासे नङा सासे गथ' मेनेज खालायनानै होथारगोन जारलासो जाबायलै गथ'खौबो नागिरनो हागोन होनबाय सासे गथ'बो मोनला माथो डक्टर सार औ मामोन सार नोंथाङा गथ' फिसा नागिरदोंमोन नामा औ सार आंना दिनै हिनजावसा गथ' सानै जेवजा गथ' सानै जादोंमोन आं सासे गोरिब निखावरि मानसि सार आं साबा सयजन फिसाजो खांनो हाला आं नोंथांनो गथ' सासे होनो हागौमोन नोंथाङा थारखौनो बुंदों नामा नोंथाङा मोजाङैनो बुंमारदों ना बाथ्राखौ जानला मानला बुंलाबायाखैथ' बेफोर गोबां रिक्सनि खामानि खिन्थु नोंथाङा गथ'खौ होनायनि उनाव खिन्थु जेबो केस टेस्ट जेबो नायफिननायनि बेफोर बाथ्रा फैनाय नङा दे नोंथाङा टटेलि गावनि गथ'खौ होखांनायनि उनाव बावगारनांगोन नोंथाङा बेफोरखौ राजि जागोन सार आं गोरिब गुन्द्रायालाय मा खालायबावनो हायाब्लाबो अन्थाइ बिखा जानानैबाबो गावनि फिसाखौ गावनि बिखानि गेजेरनिफ्राय जुदा खालायनो उपाय गैया खालायनो नांगोन दे जागोन होनब्लालाय आयु मा गथ'लोनो नों जोंफोरनि न'आवनो थादो दे थागोन ना नों जोंफोरनियाव थागोन ना सोदोम बापरे बाप गथ' मोननायखाय माथोखौनो होनो टाइम गैया नै सुबुं बे गथ'खौ आंनो लाखासिगोन आं लाखिसिगोन बेखौ नों पुलिस थुलिस जेबो रिपर्ट खालायनांला सोदोम बेबायदि जाया सोरानिबा गथ' मालाय नागिरनो फैबा मा जागोन सिखावसो होननानै साननानै लागोन जोंखौ बे जेबो एख' फर्मेलिटि गैया मा गैया बेबायदि लानो हायो नामा गथ'खौ नाङा आं जेबो मिथिया इसोरनि अननायाव प्रसाद हिसाबै गथ' सासे मोन्दों माबोरैबा बिखौबो आं हरगोन नामा हरा आङो आंनिसो बि गथ'आ मोनखाला रावबो
सोरबा बिमा बिफानो नांगौबा बेबायदि मालायनि दरखं मोखाङाव गथ'खौ गालाङो नामा? मोनला बिसोर नागिरनो फैबाबो आंनिसो जाबाय बियो। बेबायदि जायालै जाम्बि। माबायदि मानसि नोंलाय? माबोरैबा इसोरनि अननायाव भुलावनो सासे गथ' मोनदों। 10 बोसोरनिफ्रायनो गथ' नाजागासिनो मोनाखै। नों आरो बेफोर बाथ्राखौसो बुंनो फैदों। बेसेबा बोसोरनिफ्रायनो नाजागासिनो गथ'खौनो मोनखायाखैमोन। नों आरो माबोरैबा मोननाय गथ'खौबो लांनो नागिरो। अन्थाइ बिगासो नोंबो। हरा आं जायनियानो जाया मानो। हरा आं बे गथ'खौ। आं गावनि फिसा होननानै सानबाय बेखौनो। मोनला रावबो। देलै दे जि खालायबाय था। आंनि फिसा जानो समायखागोनबो बिखौ। आंनि सना मोनो।